Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय जों दिनैहा बेरेफुंजा हाबायाव थांनो नागिरदों माखासे खामानिफोर लानानै। ओमफ्राय आं दासिमबो उन्दुनो ओंखारगायाखै। एकदम उन्दुनो ओंखारगासिनो दा मा टाइमा बेसेबां जागोन 5टाबाथ' आं न'आव मालाबाबो सिखारा। न'आव मिन्स जेरावबो आं 5टाबाबो मालाबाबो सिखारखाया। ओमफ्राय उफाय गैया। जेखियानो जाया मानो नोंथांमोना आंखौ फल' खालामदो। थ'दो बिदिब्ला आंजों नायफालांदो। बेबो बिराद मोजां लामा जायगा थैखाबाय दानानै बेसेबा अखासो लोगो मोनफैबायलै बेयाव मा खालामबावनांगौ जिखि जाया मानो हाबाखौ सफैबायमोन अखा लोगो मोनफैबाय। दा आङो मेकआप खालामगासिनो ओमफ्राय आङो मेकआप खालामनाय भिडिअफोरखौ लायासै ओरैबादि गरम ओरैबादि हायाव कारेन्टबो गैयामोन बे समाव जाबादि गरम जिखुनु जा बानायलाबायबायलै टाइमाबो बिराद सर्ट जादोंमोन जोंनि थाखाय एकदमबारे बिराद सर्ट हास्लाब खालामोन। जाबायना गसंहोदो बिदि ओमफ्राय नै दा जों गिर्जायाव लांगासिनो हिन्जाव गोदान हौवा गोदान गासिखौबो नै बिसोरनो उनाव नाहरनो हागोन। जिखियानो जाया मानो नायलांबानो जाबाय नोंसोर माबायदि खालामो माबायदि मायो जोंनि बेफोरबायदि माने प्रजेक्टखौनो होनांसिगोन खोमा बेफोरखौ। नोंसोरो मोजां फेमिलियै जिउ खांनोब्ला बै मानसिफोरखौ ओमफ्राय लास्टलि फट'शुट जानोसै ओइ लाभलि फट'शुट अभी फट'शुट नै बसआ जोंना हालोद केसै गेन्द्राद्रानो बेस्रा लोमजानासो दङ। लोंनानै बुनानै गेन्द्रा जायाखै जानानैसो गेन्द्रा जादों। औ नो गाज्रि बुंनो नाङा गाज्रि खोनासंनो नाङा गाज्रि नायनो नाङा नुफ्लाङोबा एरायनानै थाबाय मिथिबाय बे जाहैबाय मिडियन सानफ्रामबो लोंनायल' माखौबा मा बुंदों। ओमफ्राय मोनसे खोथा आङो बेयावहा मा होनो मेकआप खालामनोसो फैदोंमोन ब्लग खालामनो फैयाखैमोन। ओमफ्राय आङो मेकआपावनो सानसे गोजौ थानानै भिडिअफोरखौ लारि लानो हायासै हाबसन हाब्र' जालाबायबाय। ओमफ्राय आङो जिखिनि भिडिअ लादों बेजोंनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै सानबाय स' गोरोन्थिबा स' सरि गाइस। फट'शुट लागासिनो जों दा
बिसोरनो आरो माने मडेलबो नङा जेबो नङा जास्ट मानसिफोरखौल' माने हाबा फट'शुट लागासिनो दं होनदोंहाय